सिनाय हाय Hai. Hai. मा खबर Bagus. Hai. Hai. Ada nana. हाय फ्रेंड्स खुलुमबाय आंनि चेनेलाव गासिखौबो बरायफिनबाय लोगोफोर दिनै खामानिया जोबोद गोसा फोथाराव ओंखाम हैनांगौ माइ हादों दायो आङो ओंखाम ओंख्रि संगासिनो फोथाराव ओंखाम लांनो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो आं दायो संगासिनो फोथाराव ओंखाम लांनो रेडि खालामगासिनो ओंखामा मोनबाय बैयाव दालि खारै संगासिनो आरो फान्थाव फ्राय एवनोसै दिनै खामानिया जोबोर गोसा फोथाराव ओंखाम हैनांगौ माइ हादो जोंहा बाबु बिफाया फान्थाव एवनोसै फान्थाव फ्राय आरो लाइ मैगं एवगोन लाइ मैगं हानसै जेबो ना बेदर गैया निरामिसबाबो जोबोद गोथाव जाखागोन दिनै लाइ एवनाय फान्थाव फ्राय दालि खारै आरो आलु बाथोन देबावगोनसो धुन्दियाबो दालियाबो रुइबाय मोनसिगोन खेबसे साना होनसै आं आलु बाथोन देगोन आलु बाथोन दुन्दिया बाथोन लोगोफोर दा लाइखौ एवखानोसै फान्थावनि थावावनो एवखानोसै
दालि खारिया मोनबाय सबाइ दालि लगायनाय ओंखामाबो मोनबाय फान्थाव फ्रायाबो मोनबाय दालिया मोनबाय लोगोफोर दालि आरो फान्थाव एवनायाबो मोनबाय ओंखामा मोनखाबाय आरो लाइ दंबावो आरो बाथोन देबानो जासिगोन लाइ मैगं एवनो दंबावो होनदों बाबानो मामा हैनांगोन नामा फोथाराव थांगोन ना थाङा गुमा हमनो थांगोन ना जोंहा ओंखायनो जल्दि जल्दि संसै दै फोथाराव मामा हैनांगौ रेबनानै लाइ एसेल' जाबाय बुट गरनै बानसै गोथाव जानायनि बारा गोबां होआ एसेल' दुन्दिया बाथोन देनोसै दुन्दिया बाथोन देनि बाबु बाथोन देनि दुन्दिया बाथोन जागोन जाया बाथोनखौ जागोन नङा बाथोन जानो हायो आलुबालाय सोर Babu kawa. Babu kau ba? Hai em. Hai. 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 मा खबर? Halo. मोजाङैनो दङ ना? Mozaङै dङ ना? आंबो दङ मोजाङै. आंबो मोजाङैनो दङ. आंबो मोजाङैनो दङ. मैयाबो मोजाङै दङ. आंनि मुङा मावफुं. आंनि नामा मावफुं. सिदारगोन बा गोजान थां. सिदारगोन आलुआ सिदारगोन आलुजों बाथोन देदां बाबानो बाथोन देदो आलु बाथोन. ओंखाम ओंख्रिया मोनजोब्बाय दाना लांनो रेडि जाबाय. बुद एवनाय बाथोनखौ लांफानोसै. फान्थाव लाजोब्बाय लांनोसै फोथाराव. थांसैलै बाबु ना. थिखांनो हागोन ना हाया बाबु? उनथिंबो बजाय सिगांथिंबो बजाय. थिखांनो हागोन ना हाया? उनथिंबो बजाय सिगांथिंबो बजाय. गाखोनो? गाखोना दादो. नाहरबाय दं. नाहरबाय दङ. नाहरबाय दं लै बा. नाहरबाय दङ. फैदो आदाया. फैदो. सिदा जा. साइकेल नारग्रा मोनबाय र'. माखो? ले आदाया नारदो आदाया. आदाया नारदो. थाबायाबा थाबाया.
थाबाया ना बोदो नामा मोनफैबाय फोथाराव गावबा गाव खुरजा जादे मा लाबोदो नायसं नाया दानो जाथ'वा ओंखाम उखैयाखै माइफोरा निरामिसबा फान्थाव एवनायसो खोमा नोंसोर थिकाना हाजिरा दैखौल' लुखोबानो दै लोंगांदों संथाम ओइ दा माखै गारदो दैखौलाय कुकारखौनो लाबोखादां नाययाव मा फाजा दं फान्थाव ओमफ्राय लाइ एवनाय एसे गया खाननायल' आंनि दिनैनिल' दालिया इयाव दैसो बायो मोखां नायलायलाय जानोसै आरो फोथाराव मोखां नायलायलाय जानोसै बेखायनोथ' माइ हाला माथो आं जमा जाबासो खुवाबोना प्लास्टिक खेव खुरै दं बेयाव हायनि आं ओंखाम फान्थाव जमा सोखाना लाबोदों जमा सोखाना लाबोदों आं एसेल' बारा बांना अयि जाबाय मोनबायना बोरै बाबु ने आदानसि बोरै ने र खुरै दरगोन नो udah nungguin sama mah kuban sama mah kuban nih roh aduh badan mama deh halo badan buat nggak apa udah sagun nama nih salai kon सामब्राम जालायनो हागौ मिथिया निरामिसखौनो जानांगौ सानफ्रोमबो अमा बेदर मोनजाबाय थानाय जानोसै जोंहा बाबु जाया नोङो माम जाया मोसौआ दिनैसो फार्स्ट फोथाराव ओंखाम जानोसै बाबु माम जाया नोङो फै मानि जिङाव जना जा सिबिनखौ गोजानाव दोनग्रा नैखिबावबो दंना जानोसै ओंखाम जोंहा लाइखो बथला मा बुस्थु जानोसै लोगोफोर लुगैनाङा होनलायदो दाखलाय लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै नेक्स्ट गोदान भिडिअजों फिन लोगो मोनफिनगोन अब्ला लोगोफोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला थाबैनो साबस्क्राइब खालामदो अब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर बाय बाय